बरायदियाव आङो नोंथांमोननि बे खान्थालगुरि जायगायाव फैना बिराद गोजोननाय मोनदों। हाबा जानायब्लाबो साफा गोजा मानसिफोरा माने बिराद इसोरखौ सिबिनायजों लोगोसे देहाखौबो जोथोन लाखिनाया जोंनि मोनसे सर' जानांगौ। बेखौ नोंथांमोना फालियो आरोखि। फालिया? आखाइ खबगोन अननानै बयबो। आंथ' मा बुंबावनो, माने ओरैबायदि उसुबिदा मोनो आङो मोनसे बाथ्राखौ दा खालि हिन्जाव खारनायल' खोनायो आरोखि। ओमफ्राय आंथ' हिन्जावासो खारबाय, हौवाखौथ' आं हाबा लानो हाया ना, मानोना आंबो हौवासो। हौवाया खारब्ला देन आं बिनि हिन्जावखौ हाबा लानो हागोन, नंगौ ना नङा? दा हिन्जावासो खारो, दा हौवानो आं मा बेबस्था खालामनो हाया आरोखि। बुजिबाय? दा नोंथांमोननि एरियानिफ्राय हिन्जाव खारो ना खारा? खारनो गैथारा सासेबो? गैयाना? बिराद मोजां खाराखैबा। माने हिन्जावफ्रा फिसाया 5 बोसोर जाब्लासो खारो दे। ओमफ्राय बे आहार नागारदान 6 मास 1 बोसोरनिखौ बोरै गारना खारनो बाल, एथ' उन्दैखौलाय जाथ'वाहाय बोसोरथाम नेबाव होनलायनाय खोनाबाय आङो। गोसोथोनाय रायलायनायखौ बिराद अनसुलि बिमाफ्रा आरोखि। फिसाय गारना खारग्राब्लाबो बिराद अनसुलि जायो दे। फिसाखौ उन्दै 6 मास 1 बोसोराव गारना खारा, खमसे खम 5-6 बोसोर जाब्लासो गारना खारो, नंगौ नङा? नोंसोर नायसाय, जेनेबा बबेबा गामियाव जै हिन्जाव खारदों होनदों, बिनि फिसाया गैयाब्लाबो 10 बोसोर जाबाय, 7 बोसोर जाबाय, 5 बोसोरनि हरै जाबाय आरोखि। 3 बोसोर 2 बोसोराव गारना खारा, उन्दैया बुजिस्लाबाना। मिथिबाय? दा ओंखायनो आंना मोनसे फर्मुला बाहायनो नागिरदों आङो। खारनो बोसोरनो नैनि फिसाखौ साबा खांनांगौ। माने सासे गथ' खांनायाव गैयाब्लाबो 5 बोसोर नांगौ। बोसोरसेयाथ' ओरै थांखाबाय, बोसोरसेया ओरै मानबायला बाहार जानाय, दा फेदेरनाय, माबा ओंखाम दौनाय। बोसोरनै बोसोरथाम बोसोरबा नांखागौ आरोखि। बोसोरबाखौ बिमाया ओरैबायदि अनो, बे नागारा आरोखि। जै बोसोरबानि उनाव जाबाय दाउ दंसै। ओंखायनो साबा खांनांगौ। जै 5 बोसोर जाबाय सासे लाबाव, आरो सानै जानानै 5 बोसोर जाबावोबा सासे लाबाव, आरो बेबो 5 बोसोर जाबावोबा सासे लाबाव आरोखि। लायनो 25 बोसोर फिसा खांनांगौ। होमब्ला बहाथो खारनो समबो नोंलाय? बोसोर गैया, बोसोर ना थाखिब' फाला बलय बेलेग लरा लगन आरोखि। एडभाइसआ गाज्रि जादों नामा? दा सासे सानै लानानै ब्रेक हमोना, लाथ'वा मालाय, लाला। जाहोनो हानाय हायैजों मा खोथा? जोंनावबो जेबो गैयामोन, बुस्थु जोनोम होदों फेदेरदोंल' आरोखि। दा जोंबो जाबाय आरोखि, जाहोनो हायैजों खोथा गैया। देरबा लावबा हारसिं मावना जाखायो जाग्राफ्रा, नंगौ ना नङा आदै? होमबा खांसिगोन ना? खांनांगोन। जै नोङो हिन्जावखौ डाउट मोनदों, सोरबा हौवानि फन फैबाय थादों, साबा खां। बुजिबाय? बै समावनो खांखा नोङो, नोङाला नोंखौ थगायसै बियो। मिथिबाय? एडभाइसआ गाज्रि जाबाय नामा? गाज्रि जादोंबा क्षमा हो। नों माथो खालामनो? सानफ्रामबो मबाइल खेवब्लानो नै उमुगनिया खारबायनो उमुगजों, उमुगाव खारलायबायनो। ओमफ्राय आं नायबाय थायो, गथ'आ बेसे गिदिर देरखो, थाबायनो रोंनाय 5 बोसोरनि बारा, नैबेलाय लायाखै खारजाबाय होनबाय। ओंखायनो खार। जै गुबुन हौवानि फन फैबाय, सासे लाबाव। ओमफ्राय दानाथ' बे हौवाफोरनि हिन्जावफोरनि फाद जाहैबाय। दाथ' हौवायाबो गुबुन हिन्जाव लाना खारोना, नंगौ ना नङा? हौवाया गुबुन हिन्जाव लाना खारोना खारा? थाखाबाबो खारोना खारा? दा मा बेबस्थाजों फिसायखौ न'आव लाखिनो, गुबुन लाहैयैनि मा बेबस्था लानो? फिसायखौ रायब्लाबो बिखायावसो बिखावनांबायथ' सानगो सेस। दा नोङो होमब्ला फिसायखौहाय बोरै नोङो मोजाङै न'आव लाखिनो? गुबुन हिन्जावजों लाइन मारि खालामनो, गुबुन हिन्जावजों दोनखारै बा खारलाङै खालामनो मा राहा दं आदै? राहायानो गैया। आरो हौवाफ्राथ' बिदि बांद्राय एडभाइसखौ खोनासङा। नों मा राहायै खालामनो?
खोनादोंना बयबो हौवाफ्राबो गुबुन हिनजाव लाना खारो सोरबाखौबा सिख्लाखौबो लाना खारो आजिखालि माने माने हिनजाव गोनांफोरनावसो थाखा थायो नालाय सिख्लाफ्रा बांसिन माने हिनजाव गोनांखौ मोजां मोनो सर' जाबाय थाखा फैसाबो नांगौना गाननांगोन जोमनांगोन नङा होमबा सेंग्राफोरनावथ' एसे खम थायो साख्रि गैयाब्ला इनकाम सर्स गैयाब्ला बिसिनाबो गाज्रिद्राय नङा नंनाया बुद्धिया ओमफ्राय होमब्लाबो समाजाव गोरोबाना जोंनिजों नङा होमबा आदै दा ओंखायनो बे प्रब्लेमखौ बोरैहाय हिनजावफ्रा मिथायनो आंनाव मोनसे सलुसन खालामनायनि लामा दं हौवाफ्रा ब्लेडखौ बिराद गियो नंगौ आं गाज्रि खोथा साननानै नेगेटिभ खोथा लानानै बुङाखै हौवाफ्रा बे ब्लेड ज्रो ज्रोखौ बिराद गियो हिनजावफ्रा बेखौ गोसोआव लानांगौ मिथिबाय आरो बे ब्लेडजों लोगोसे हालदै नुबाय बिराद गिसिनबाय थालिया हौवाफ्रा जेखौबो गिया सिलाइखौबो गिया सिखा बारुदखौबो गिया जाय ब्लेडजों लोगोसे हालदै नुबाय जायो आरोखि बुजिबाय ओंखायनो बे हौवाफ्राथ' उन्दुग्रा रुमाव उन्दुनायावल' हाबखायो हरावल' हाबो बे फुङाव बिजनेसाव थांबाय स्कुलाव थांबाय बबेबा कन्ट्रेक्टनि खामानि थांबाय माबा थांबाय ओंखायनो जै बे उन्दुनोसै जाहैबाय आरोखि नोंबो उन्दुनोसै खुरैयाव आदा खुरै हालदै लादो ब्लेड गोदानखौ टेबोलाव दोनै जेबो खालामनाङा बेखौ नुनानैनो गिगोन कथाथ' नुहब इथिया सानगोन आरोखि बियो गिगोन जेबो गाज्रि खालामनाङा नों आं सलुसननि लामासो खोन्थादों ना गाज्रि मोनबाय नामा ना गोरोन्थि बुजिदों नोंहा फिसायखौबोथ' जोथोनै दोननांगोन ना एसे जेरै हिनजावफोरखौ सिगिनानै दोनो हिनजावाबो फिसायखौ एसेबाबो सिगिनानै दोननांगोन ना हाबाब अन्थाव बाथाव बिसि मोजां साफा उन्दै गथ'फोरखौ गारनानै गुबुन हिनजाव लायो दिल्लीयाव थाङो बहाबा थाङो मिथिगौ बिदि जायाना ओंखायनो सलुसना बेनो ब्लेड आरो आदा खुरै हालदै बेखौ थोनल' आरोखि जेबो खालामनाङा बे मोनसे मन्त्र जागोन आरोखि मन्त्र सोदे जाबाय दा खालामसिगोन ना बिदिनो अके आङो एसेयावनो लाखिथ'बाय बयखौबो खुलुमबाय गाज्रि मोनखायाखै दा ना गाज्रि मोनबाय गाज्रि मोनाखैबा आखाइ खब